आं बिनायनि खोआखैलै आं मोसौ हाया आं बोलो गैखायाना सोरथो खावनाय बिनिखौलाय मिथिया आं बिनायखौबा थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो अब्लाना मिथिगोन बिनि बिखय आं फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो बिथिंनो फैनानै लांनाय दहाय फैनायथिंनो फैनानै लांदों बबेथिं फैनाय नोङो दहाय बिथिंनो ओइ खोलाहा ओइ खोलाहा दाख्लैनिया ओमफ्राय दहायना बिथिं ओमफ्राय बिदैनि मोसौखौ सोरनो फानहरखो नोङो आं बिनायनि खोआखैलै आं मोसौ हाया आं बोलो गैखायाना सोरथो खावनाय बिनिखौलाय मिथिया आं बिनायखौबा आं मिथिया जेबो मिथिया आं खोन्था जों नोंनाव जाबा नङा आं नोङो नोंखौ बासायगोनसो नों मिथियोबा खोन्थाना लाखा आं बे बिनि मोसौखौबा आं मिथिया दै थोरसियाबा थोरसियाबा आं मिथिया थोरसिखौबा फासिया थाबायना आङो मुस्लिमजों फासि थाबाय थायोमोन आङो बेनो हरो आरो फाननानै हरो आरो ओमफ्राय बै दै मटर खावनायफ्रा दै मथरखौ मिथिया बिसोरबो न'आवबो ओंखाम गैयामोन ओमफ्राय दहाय दाउ बेदरखौ मोनलांखादोंमोन ओमफ्राय ओंखाम जानानै थांगौमोन बा मा मोनलांबो लांबो हागौमोन आरो बिदिमोन आरो थोरसिबाबो लांगौमोन नामा जिखुनु मोनबा लांसिगौमोन आरो लाङा लांनायालाय ओंखाम सोखाम जानो थांगौमोन आरो सिगांनियाबो सिगां आं नङा बुंनानै ला मोजां बुंनानै ला सिगां आं नंमारा आग्रानि फिसा खानो मालाय हा आगाना फिसा माने आं नङा आगानखौनो मालाय हमनो हाखादों नंगौबा नंगौ होननानै लादो नोङो नङालै मालाय आगान हरसिगोन आं ओंखाम जागौमोन आरो ओंखाम जानो थांसिगौमोन लकेल दाउखौ नुलांखादोंमोन नालाय दहाय नों नुलांखादों औ नुलांखादों न'आव ओंखाम मोनजायाखैमोन गैया दहाय जाबाय होनलाय हाया सेवाखै सेवबाय सेवनायखौ एसेल' जाबाय एसेल' जानानै फोरानद्राव गारनानै हाबबायमोन आरो खोथायानो दसेनो सोलाय माथो दहाय जाबाय होनबाय नोंलाय नङा जादों जायाखै होनबाय नालाय एसेल'सो जादों सेवबाय ओंखामा साननै गाहाम संना दोननो हाया साननै गाहामनि दाख्लैनियाबोथ' नोंनो आं नङा गामिनिल'सो जोंल'सो दा रावबो मिथिला नोंखौ गाबोन दे दाख्लैनाबो नंगौ दे सावनाया बेसेबां फानहरदों दे नङा हरसा खोथाखौ बुं माबा 150 थाखा केजि 150 थाखा केजि खै केजि जानाय खैथामोन मा लांनाय गंथाम खामोन गोमानाया खैथामोन नाजानाय खैथामोन गोमानाया थोरसि गाहामा गंनै ओमफ्राय गंसेया सोरनिमोन होनबालाय गंथाममोननो हनै सोरनिबालाय बे मोजां बुंना ला जोंहानि गंसे दंमोन फानबाय नोङो फाफुटाजों लाबोनायखौ लाखिदोंमोन आं बे गोसानिया गंनैमोन दाख्लैनिया दहाय माथो नोङो बारान्दायावलाय नङा नङा होनबाय थाखो बेयाव माथो इसोरनि खोथा लालायलायखो नोंलाय बोराइ बाथौनि भगबाननि खोथा लालायलायखो बोराइ बाथौनि नाम लालायबाय नोङो नोंबाबो नोंखौ दहायनो गबायमोन जाबायमोन मिथिबाय गामिनिखायसो नुबाय थानाय हिसाबै नोंखौ जेबो खालामाखै मिथिबाय बेलेगनिखौ खिथादो आं जेराव थांखायाना बांगालि ओमफ्य खैथासोआव लांफैनायमोन नोङो खैथासोआव लांफैनायमोन दा बायदियावनो नङा दाख्लै खनसेनिया हरावसो दहायनि समावनो दहायनि बायदियावनो बिथिंनो फैनानै लांनाय दहाय फैनायथिंनो फैनानै लांदों बबेथिं फैनाय नोङो दहाय बिथिंनो ओइ खोलाहा दाख्लैनिया ओमफ्राय दहायना बिथिं ओमफ्राय बिदैनि मोसौखौ सोरनो फानहरखो आं जेबो मिथिया खोन्था जों नोंनाव जाबा नङा आं नोंखौ बासायगोनसो नों मिथियोबा खोन्थाना लाखा आं बे बिनि मोसौखौबा आं मिथिया दै थोरसियाबा आं मिथिया थोरसिखौबा फासिया थाबायना आङो मुस्लिमजों फासि थाबाय थायोमोन आङो बेनो हरो आरो फाननानै हरो आरो ओमफ्राय बै दै मटर खावनायफ्रा दै मटरखौ मिथिया लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नङा होमबा लोगोफोर बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन नङा होमबा लोगोफोर बांगालजों एबा मुस्लिमजों लोगो जानानै थोरसि लथा माने गामियाव सोरनावहाय माने ओंखाम जाखुमानाय लोगोसे माने थोरसि लथा काहानि थोरसि दै थोरसि गुबैखौ माने फानदों होननानै बांगालजों सासे बर' सुबुङा हमजादों नङा लोगोफोर बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोनाथ' निश्चय मिथिखाबाय जानो हागौ नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर बै माने जिबायदि गामियाव बा जायनि न'खराव सिखाव हाबदोंमोन बा हाबग्रा आरो माने हमजाग्रानि सायाव माने फंसे बाथ्रा सावरायगोन दै लोगोफोर दिनै ओरैबायदि खोन्था जायो दै लोगोफोर जोंहा बर'जों बर' बिराद नारसिनलायनो हायो लोगोसे गुबुन हारिखौ नारसिनलायनो हाया होननाया बैफोराव माने एसे रोखायै नुहुरनाय बायदि जायो आरो मानो होनना बुङोब्ला
दिनैसिम बाङालिजों एबा मुस्लिमजों लोगो नांनानै मुस्लिमनो माने जिखुनु माने गुबै थोरसिफोर जिखुनु माने मटरफोर सिखावफोर माने लेथायदों मोसौ ओरै माने खावदों ना मा होनो बेफोरखौ नोंथांमोनाथ' नुखाबायानो बिनि गेजेराव माने बै बाङालिजों माने ट्रान्सफार दं आरो जेनेबा बै माने बर' सुबुङा सासे बिखौ माने हमबाय लोगोसे बै बाङालिखौबो हमनो हानांगौमोन आरो लोगोसेयै बिसोर माने बाथ्रा खोथाखौ बिराद सेबै सोंदो लोगोसे हमना मोनबाय सिखावनि बिनिखा लोगोसे बाङालिखौबो हमनांगौमोन बिनि गेजेराव माने निजिनि बर' सुबुंखौल' माने उल्था पुल्टा माने भिडिअ क्लिप बानायनायाबो जों ससियेल मिडियानि थाखाय माने बिराद गाज्रि आनलिगेल जायो लोगोसेयै संसार जाखानाय हिसाबै दै लोगोफोर संसार जाखानाय हिसाबै जेनेबा गामिनि रायजो राजा दं नङा होमबा लोगोफोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जेनेबा जिखुनु माने पान्डुलिपियाव माबायदि साजा लिरनाय दं बा माबायदि जुर्माना जानांगौ बेफोरखौ माने रायजो हिसाबै माने खालामनांगौमोन लोगोसे भिडिअ खालामनानै जाम्बा स्टाइलै माने भिडिअ खालामनानै माने संख्ल' खालामनानै कन्टेन्ट गैयै बायदि माने भिडिअखौ हगारना होनाया माने बिराद गाज्रि जादों लोगोसे माने बेनि माने बै जाय बायदि सिखाव हमजादों बिनि मोखाङाव माने जेबो माने ब्लाड होनायबो गैया आरो लोगोफोर आंबो दा ब्लाडखौ होनो हाखाबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय लोगोसे जेरै हमनानै ला नोंखौ जों बुवा नोंखौ जों सौवा सिगिया होननानै माने बाथ्रा मेन खोथाखौ माने गुदि बिजौखौ हमजोबनानै लोगोसे बेखौ माने ससियेल मिडियाआव माने गारना होनानै माने मिथिं होनाय उल्थायै माने थगायना सोनानै ससियेल मिडियाआव माने गारना होनाय रखमसो जादों आरो जेनेबा लोगोफोर दै बैफोरबायदि आं बेखौनो बुङोखि जोंनि बर' रायजो राजाफ्रा माने फंफा फंनै जिखुनु माने मोनसे मोननैखौनो गोरोन्थि खालामनो नाजाबाय थायो बेफोरबायदि खालामनाङा लोगोसेयै संसार जाखानाय हिसाबै रायजो राजानि जों गोरोबना जाखानाय हिसाबै लोगोसे बेखौ माने रायजो राजानि गेजेराव माने मिथिं सिटिं खालामनानै जुरिमाना ओरै खालामनानै दायदण्ड खालामनानै बै बाङालिखौबो हमनानै माने मिटिं जायोब्ला एसे मोजां जागौमोन आरो दै लोगोफोर बेयाव माने बेखौ हमबाय नालाय सिखावा गैला बेफोरबायदि नङा लोगोफोर ना उपाय गैयियाव बा मोनसे माने जिखुनु माने आइडिया होग्रा गैयियाव जेनेबा मोनसे उपाय गैयियाव माने आथिं आखाइथ' मोजाङै दं जेनेबा मावना जानो हायो हाजिरा मावना जानो हायो कम्पानियाव थाना मावना जानो हायो नङा लोगोफोर बेखौथ' गासैबो मिथिखागौ बिनि उनाव माने आइडिया होग्रा गैयि मोनसे माने ब्रेना माबा जानायाव माने बिथाङा गोरोन्थिबो मावनो जानो हागौ बिनि थाखाय माने एसे माने रायजो जाखानाय हिसाबै बा संसार जाखानाय हिसाबैसो माने गुरैयै माने जानांगौमोन आरो लोगोफोर माने बुरै सावनायखौथ' नुनो मोनाखै माने ससियेल मिडियाआव माने हगारनाङामोन आरो बेफोरबायदि भिडिअखौ दै लोगोफोर आं बेखौनो बुंबाय थायो माने लोगोफोर माने बर'फोरा बिराद माने सानस' हायै माने दिमागखौ लानानै माने गोरोन्थिनि सायाव गोरोन्थि खालामनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनो आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने गोरोन्थि बुंफ्लांदों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोनखौ माने मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर एसेयावनो जुदि भिडिअखौ बर' हारि जिउल' जाथों।